आंनि BRK चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय। दिनै सनिबार पुस मासनि 29 अक्ट'। गिबियावनो आङो मागो दाननि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। दिनै आं केलेन्डाराव नायदों माग बिहुआ समबारखालि 1 थारिख आरो दिनै सनिबार दिनैनि थारिखआ जाहैबाय पुस दाननि दिनै 29 अक्ट'। पुस दाननि मा होनो बेखौ असमिया केलेन्डारनि पुस दाननि 29 अक्ट'। गाबोन रबिबार एबा देवबार, गाबोन पुस दाननि जागोन। गाबोन माग दाननि जागोन। माग दाननि गाबोन जागोन। माग दानथ' जाला, गाबोन रबिबार पुस दाननि 30 गाबोनो पुस दाननि 30 अक्ट'। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै 29 पुस मास आरो गाबोन देवबार पुस मासनि 30 अक्ट'। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै माग दाननि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। दिनै आंनि बिसिनायावनो थानानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा रायजो राजा नोंथांमोन, मोनसे खोथा जोङो साननो गोनां जायो, बा जोङो नुबोगासिनो दङ। जोङो मागो दानानो जा बा खाथि गासा सावनायानो जा, जोंना बे हारसाफोरनि खाथि गासा सावनाय आरो बर'फोरनि खाथि गासा सावनाय, बा बर'फोरनि मागो दमासिनि बेलागुर सावनाय, हारसाफोरनि बेलागुर सावनाय, बेफोरो एसे गुबुन सानाव जानाय बायदि मोनो। जेरै सानसे सिगां हारसाफोरा सावो खाथि गासाखौबो, बर'फ्रा सानसे उनाव सावो। आरो बिदिनो पुस मागआवबो बिदिनो हारसाफोरा सिगाङावनो बेलागुरखौ सावो, सानसे सिगाङावनो, आरो बर'फ्रा सानसे उनाव सावो। दा बिनि डिफारेन्सा मा, आं बेखौसो दिनै बे आयदाखौ लानानै आं दिनैनि भिडिअखौ बानायनो सानदों। दा रायजो राजा नोंथांमोन, जेरै हमना ला, दा दिनै सनिबारनि पुस मासनि दिनै 29 अक्ट', गाबोन अखानायै जागोन 30 अक्ट' पुस दाननि। नाथाय दिनै 29 अक्ट'नि मोनायावनो हारसाफोरा बेलागुरखौ सावगोन। गतिके बेलागुरखौ पुस मास हाबजेननायाव सावनांगौ ना माग दान हाबजेननायाव सावनांगौ ना पुस मास जोबथायाव सावनांगौ, बे मोनसे सोंथि जाना फैदों। दा सोंथिया बेनो, हारसा बर'नि गेजेराव डिफारेन्सा मानो जाखो? हारसाफ्रा मानो सिगाङावनो सावखो, बर'फ्रा मानो उनाव सावखो? बेखौ एसे गेजेरावसो एनालाइस खालामदोंथ'। जों बेखौ गेजेरावनो मोनसे बिजिरना नायदों। बेयाव जेबो डिफारेन्सखौ जोङो गाज्रि मोननांगौनि खोथा गैया। जों डिफारेन्सखौसो नायदों। बेयाव मानो डिफारेन्स जानो मोनखो? हारसाफ्रा मानो सिगाङावनो सावखो आरो बर'फ्रा मानो उनाव सावखो? बर'फ्रा उनाव सावनायाव माबा मोनसे गोरोन्थि दं नामा, बा हारसाफ्रा गिबियाव सावनायाव माबा मोनसे गोरोन्थि दं नामा? सोरना थार, सोरना गोरोन्थि? दा बे थार गोरोन्थिखौ आङो बिजिरनाथ' होनो हाला। रायजो राजा नोंथांमोनाबो सानना नायदो, आरो जुदि नोंथांमोननियाव एन्सारा दङब्ला कमेन्टआव हरदो। नोंथांमोना
सिगाङावनो सावनाया मोजां जाखो ना उनाव सावनाया मोजां जाखो दा सोरनियाव राइट आंनो हमनो हायाखै आं दिनै जायनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोननिफ्राय रायजो राजा नोंथांमोननिफ्राय कमेन्ट मोनोब्ला मोजांसिन जागोन मानोना मोनसे स्टेटआवनो एखे मोनसे फोरबोखौनो माब्रै गुबुन गुबुन दिनाव बेबायदि फालिखो जेरै बेलागुर सावनायाथ' हारसा बर'जों खोथा गैयामोन हारसायाबो बेलागुर सावो बर'आबो बेलागुर सावो बर'आ बेलागुर होनो हारसाफ्रा मेजि होनना बुङो दा बेखौ नायनानै सावनायनि जिथु दिन थारिखआ आलदा आलदा जानायखाय आङो दिनै बे खोथाखौ आङो रायजो राजानिसिम दिखांदों आरो बेल' नङा काति बिहुआवबो जों नुनो मोनबाय काति बिहुआवबो काति गासा सावनाया हारसाफ्रा सिगां सावो बिसोरो दुब्लि बारियाव आलारि बाथि सावहैयो सानसे सिगां बर'नि सानसे सिगां सावो बिसोरो आरो बर'आ सानसे उनाव सावो बिदि मोनसे जों डिफारेन्सखौ नुदों आरो दा बेनि डिफारेन्सखौ आं गोथौयै बिजिरना नायनो सानदों नाथाय आं मोनाखै आं एसे गोरा गाहाय बा जाना बुजा एसे गोथौयै बुजिनो हाग्रा बैसो गोनां सुबुंफोरनियाव आं एसे सोंनानै नायनोबो सानदों आं बिजिरनानै नायनोबो सानदों आं गावनो मानि थाखाय जानो मोनखो दिनै सनिबार दिनै 29 अक्ट' पुस दाननि गाबोन 30 अक्ट' दिनै सावगोन हारसाफोरा बेलागुरखौ नाथाय जोंना बर'फ्रा सावगोन गाबोन 30 अक्ट'नि मोनाबिलियाव सावगोन बर'फ्रा आरो हारसाफ्रा दिनै 29 अक्ट'आवनो सावगोन 12 बाजि बारनानै 1-2 बाजियाव फुंबिलि 1-2 रिंगायाव सावगोन आरो होमब्ला बे पुस मासआ जोबनानै थाङा आरो 30 थारिखआ थाबावो गाबोननि दिनाव 30 थारिखआ थाबावो दा जोंनाबो खोथा जाहैबाय बर'फोरनियाबो बिदिनो 30 थारिख जेरै गाबोन रबिबार गाबोन 30 थारिख जागोन गाबोन जोबगोन आरो पुस दाना दा पुस थारिखआ गाबोन जोबोब्ला मोनानि हरनि 12 बाजियाव जिहेतु पुस दाना जोबहैगोन बे पुस दाना 12 बाजियाव जोबहैयोब्ला बर'फ्रा जिहेतु 30 थारिखआव सावगोन गाबोन रबिबार बेयाव जोंहा मोनसे नियम दं नामा दि बेलागुरखौ 12 बाजिनि उनाव सावाबालानो 12 बाजिनि सिगांनो सावनांगौ नाथाय मोनसे खोथाखौ आं सानबोदों जों जेब्ला उन्दै समाव बेलागुर जेब्ला सावबोदोंमोन जों हमना ला 5, 6, 7, 8 बोसोर बैसोफ्राव 10 बोसोर बैसोफ्राव जोङो बेलागुरखौ थिग दाउला गेसेर जेननाय बेखिनि समफ्राव जोङो सावबोनो मोन्दों दाउला गेसेर जेननाय होनोब्लाथ' 2टा 3टा 1टा 2टा बेखौ नायनानै आं एसे फाजोल जादों आरो रायजो राजा नोंथांमोन फाजोला बेनो दि जोङो बेलागुरखौ 12 बाजिनि सिगां सावनांगौ ना उनाव सावनांगौ आरो मोनसेया जाहैबाय जोङो जोबथा थारिखआव सावनांगौ ना जोबथा थारिखनि सिगांनो सावनांगौ 1 थारिखआवथ' सावजाखाया 1 थारिखआ गोदान दान हाबबाय माग मासा हाबबाय 1 थारिखआवथ' सावजाखाया बेलागुरा बेखौ एसे साननानैबो मोनखायो नाथाय हारसाफ्रा जोबथा थारिखनि सिगांनो सावदों आंखौ मोनसे खोथा हारसाफ्रा आं मोनसे साननानै मोन्दों दासो आंनि गोसोआव फैनाया बेनो दिनै बिथांमोना सावगोन दिनै 29 थारिखब्लाबो दा मोनानि 12 बाजिनि उनाव बे 29 थारिखआ 29 थारिख जानानै थाला गाबोन 30 थारिख जासिगोन गतिके हारसाफ्रा 30 थारिखआव सावनाय जागोन बेबो मोनसे खोथा आं खोथाखौ एसे हमनानै मोन्दों हारसाफ्रा जुदि दिनै सावोब्ला दिनैथ' मोनाबिलि दिनै होनना बुंदों दा 12टानि उनावब्लाथ' आरो गाबोननि थारिखसो जाबाय गतिके हारसाफ्रा जुदि 1 बाजि 2 बाजि 3 बाजिनि बिथोराव जुदि सावोब्ला
गाबोननि थारिखआसो जागोन। गतिके हारसाफ्रा 30 थारिखआवनो सावनाय जागोन बेबो। आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों रायजो राजा नोंथांमोन, बर' समाजारि रायजो राजा, जोंनि बर'फ्राबो जिहेतु गाबोनसो सावगोन, जोङो गाबोननि हरनि 12 बाजिनि सिगाङावनो सावनांगोन जोंना। गाबोननि हरनि 12 बाजिनि सिगाङाव सावोबासो जोङो पुस दाननि जोबथा थारिखआव बे बेलागुरखौ सावनाय जागोन। बेबो मोनसे। नाथाय आङो उन्दैयाव मोनबोनाय मथे एसे सोलायनाय बायदि मोनदों आं बेखौ। जों उन्दैयाव मोनबोदोंमोन मा एकदम माने फुंबिलिनि 1 बाजि 2 बाजि बा 3 बाजियाव जों सिखारनानै सावदोंमोन आरो अखानायै जोङो फिथा जादोंमोन, अखानायै 1 थारिख जाबाय बिदिमोन आरो जोबोद सोलायनाय फैदों आरो हमनोबो हायाखै उन्दै समनि खोथा। आरो बे समाव जोङो मोनथिनोबो रोङा। बुंनो थाङोब्ला डिफारेन्सआ एसेबां गैया। हारसाफोरा 29 थारिखआव माने दा दिनैनि हराव सावदोंब्लाबो 12 बाजिनि उनाव सावनायलाय 30 थारिखखौनो हमनाय जागोन। गाबोननि 30 थारिखआवनो गोलैगोन बिसिनि सावनायाबो। बेलागुर सावनाया जिथु बेलागुर सावनाय होनना बुङो, बे गाबोननि 30 थारिखआवनो गोलैबाय बिसिनाबो। नाथाय अखानायनानै नेक्स्ट मोनाबिलियाव सावनायलाय बर'फोरनिखौ एसे उनाव जानाय बायदि मोनबाय। हारसाफोरनि उनाव जानाया बेनो 12 बाजिनि सिगां बर'फ्राबो सावनो नांगौ आरो। होमबा रायजो राजा नोंथांमोना मोनथिबाय बर'फोरनि गेजेराव बा हारसाफोरनि गेजेराव बे मोनसे फोरबोआनो माब्रै फालिबोजादों। नोंथांमोना हमनो हाबाय जानो हागौ। आंबो नोंथांमोनजों दिनै बे सावरायनायखौ लाबोनायनि थाखायसो आंबो दिनैबो हमदांनो हादों, एसे मोनथिनो मोन्दों। आंनो बिजिरना नायनानै मोन्दों दा एखे समावनो मानो जादिया, सिगां उन जानायनि उनावबो मानो बेबायदि फोरबोआ फालिजाखो, बेखौ आं दिनै एसे मोनदांनो मोन्दों। रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दों, नोंथांमोननि मथेब्ला माबायदि जाथावो, बेखौ नोंथांमोना कमेन्टआव हो। मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिफिननानै आङो दिनै आंनि बे हारसा बर'नि गेजेराव मागो दमासि फालिनायनि जिथु दिन, गुबुन दिन, बेखौ आङो बेखिनियावनो सावरायनायखौ आं दोनथ'बाय। रायजो राजा नोंथांमोन।